ओरैबायदि मानसि जानो हागौ गारिया बिथिंबो जानानै दंजोबो भिरथार दा गारिखौ बबेयाव दोनगोन आं मिथिला लामा जिङावनो दोनखागोन जोङो गारिखौ खारनो हानाय बायदि जों दायो मोनफैबाय हाबनोसै सिङाव हिन्जावनि हौवानि बिब'खौ जों लोगो मोनग्रोबाय फार्स्ट जों पार्टि बिसोरो फुल बरिया बारनाय बिबार बारनाय होफैबाय बिसोरनि ग्रुप फेमिलि बिसोरो लोगोफोर डाइनिं हल हलाव हाबबाय जोङो जिरायनोसै ओंखाम जानोसै नादां खावदों ना एवग्राया बिसोरनो सुम्बु ना एवदों नामा हा गिदों मानसिया माबायाव थाङो नालाय माने ओंखाम जाखांबाय आङो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बिथां धोन ब्रह्म बिथांनि हाबाखौ जों जाफैदों दायो नायनो हागोन बेबायदि नायदो लोगोफोर माबायदि नुदों लोगोफोर दायो मोसानाय नायनो जोङो
मोसागासिनो जोंबो दायो मोसागोन Hai. Apa? Video. Boroni mungdangka Helena. Hi, sorry. Hello. Hi. Hi. दायो ओंखारबाय हांसो फटक साफायनो फैदों आंखो जोंनाव थांसै दायो जोङो ओंखाम जाबाय सारमोनजों फिथाइ लाबाय नो